सरस्वती प्रसार संसद सा सानजानि मोनसे बोसोरसालिया जथुम्मा आरो लोगोसे सोनाब बिजनी आन्चलिकनि बोसोरसालिया जथुम्मा आरो चिरां जिल्ला सरस्वती प्रसार संसदनि बे बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे 116थि माघी पूर्णिमा फोरबो 10 फेब्रुआरि खालि माने बेवहाय सोनाब बिजनी आन्चलिकनि जथुम्मा जाग्रोगोन ओमफ्राय 11 खालार खालि माने चिरां जिल्ला सरस्वती प्रसार संसदनि अधिवेशन जागोन आरो बै दिनखालिनो 2 बाजिनिफ्राय सरस्वती प्रसार संसद सा सानजानि मिरु संसदनि भक्तफ्रा बाहाय पन्जियन एबा भक्त ग्रहण बा आजावनाय बे खामानिया जागोन। बेनिफ्राय मोनाबिलिनि 5 बाजिनिफ्राय बेवहाय जग्गाहुति जागोन। बे जग्गाहुति जाखांनानै माने मोनाबिलि 7 बाजियाव भक्त मेल जागोन। सेन्ट्रेल कमिटिनि भक्त मेलाव जोङो बिजाब बेखेवगोन आरो जोंनि सरस्वती प्रसार संसदनि मोखां लाइसि ज्योति स्वरूप मेगाजिन ओमफ्राय रिसेपसन कमिटिया दिहुननाय सौवेनिर बेखौ बे भक्त मेलनि गेजेरजोंनो बेखेवनाय जागोन आरो बेवहाय संशोधनारि माखासे खोथा सावरायनायजों लोगोसे शास्त्र सावरायनाय आरो जोंनि सिनियर जा मावथिफोर दं बिसोरखौ बरायनाय हाबाफारिबो दं। दा बेबायदिनो अखानायै 11 अर्थात 12 फेब्रुआरि खालि माने मिरु संसदनि हाबाफारि हिसाबै जग्गाहुतिया फुंनिफ्राय जागोन 5 बाजिनिफ्राय बेनिफ्राय 7 बाजिनिफ्राय शास्त्र आलोचना 11 बाजिसिम आरो 12 बाजिनिफ्राय गेवलां मेल जागोन। बे गेवलां मेलाव जोंनि बिटिआरनि गाहाय मुस्रि प्रमद बर' बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे बिथांनि गासिबो कलिग बाहाय फैगोन जायगानि गेदेमा सुबुंफोर आरो दैदेनगिरिफोर गासैबो जोंनि बे सनितपुर जिल्ला आरो बाक्सा जिल्ला क'क्राझार जिल्ला बेफोरनिफ्राय बाहाय भक्त ज' जाफैगोन जाफैनानै बाहाय शास्त्र आलोचना खालामगोन। दा बिनि थाखाय प्रस्तुतिया गोगोमैनो सोलिगासिनो दं। बाहाय माघी पूर्णिमा बे माघी पूर्णिमाया जाबाय परमहंस शिव नारायण स्वामीया बे सैत धर्मनि प्रवर्तकमोन। बिथाङा बे माघ दाननि 22 खालार 1830 शकाब्दआव रुंसारि जालांदोंमोन बे माघी पूर्णिमा तिथियावनो। दा बे तिथिखौ अर्थात परमहंस शिव नारायण स्वामी बे गुरु ब्रह्म धर्मनि गुरु बेनि रुंसारि जानायबो सान। दा बेखौ बिथांखौ स्मृति बा स्मरण खालामनायजों लोगोसे नैबे फोरबोखौ जोङो बोसोरै खुंफायो। अधिवेशन हिसाबै खुङो, फोरबो हिसाबै खुङो। देग्लायबो बे बिजनी महकुमानि सिङाव सोनाब बिजनी आन्चलिक सरस्वती प्रसार संसदनि बे मालिपारा गामिनि जोहोलाव फोथाराव देग्लायबो जोङो बेखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थादों। आङो आसा खालामो बेवहाय गासैबो हारि माहारि बिभिन्न धोरोमारि रावारि गासैबो जगदान खालामनो थाखाय हेफाजाब खालामनो थाखाय आङो हांख्रायहरो।